थुनलाइ आफादनि बे 65थि जि बोसोरसालिया जुथुमा बिजनीनि थेंफाख्रियाव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय दिनै बे नैथि साननि गिबि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय जोंनि मानगोनां सिबिजाथाव आफादगिरि डक्टर सुरन नार्जारी सारा आरो बिनि उनाव जोंनि गेदेमा मुंख्लंफोर हांखोनि मुभमेन्ट आरो सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननो बिबार बावदों। बिनि उनाव गेदेमा थुनलाइगिरि बिथांमोननो बिबार बावदों। दा बे जुथुम्माया थारैनो मोनसे जारिमिनारि जुथुम्मा आरो 65थि बोसोर बर' थुनलाइ आफादा आफाद हिसाबै 1952 16 नभेम्बरनि उनाव 16 नभेम्बरनि उनाव बे 65 बोसोर आगान सुरनाया मोनसे गोलाव मोनसे आगान आरो बे ग्ल'रियास जि मोनसे जार्नि दिनै जोङो नुयो जे बेयाव गोबां जोंनि गेदेमा बिथांमोना गावनि जिउखौ आत्म बलिदान होबाय गावनि भाषानि थाखाय गावनि थुनलाइनि थाखाय मिडियामनि थाखाय आरो बे बिथिङाव बिनेश्वर ब्रह्म बिहुराम बर' गेदेमा बिथांमोननि मुंखौ आं जेब्लाबो लागोन। बे जुथुम्मानि गेजेरजों जोङो बयबो बर' थुनलाइ आफाद आरो लोब्बा आफादफोरा ज' लोगो नांनानै आरो थान्दैफोरा बर' माहारिया फैबाय 100 बोसोराव मा बिथिङाव खामानि मावलांगोन दिनैबो जोंनियाव राव बिथिङाव गोबां मावबावनांगौ दङ। खारन बर' रावखौ बर' मानसियाल' रायलायो आरो लासै लासै गुबुनारिया एसे दिनै सोलोंनाय बा स्कुलाव मिडियाम हिसाबै फरायनायखौ जों नुनो मोन्दों। किन्तु बे रावखौ जोङो जुदि इक'नमिक लेंगुवेज हिसाबै बिजनेस लेंगुवेज हिसाबै डिजिटेल बा कम्पिउटाराइज लेंगुवेज हिसाबै दिनै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग डिजिटेलनि दिनै जुगाव दिनै कम्पिउटार मबाइल इन्टारनेटनि जुगाव जुदि जों बेखौ कनभार्ट खालामनो हायाबा बेखौ बिश्वमाननि जों जुदि लांनो हायाबा जेरैबायदि असमिया रावा दिनै जौगादों बांला रावा जौगादों तामिला जौगादों गुबुन जौगानाय राव बायदि जोङो जुदि बर' रावखौ लांनांगौब्ला जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। खारन 2003आव बर' रावा भारतनि जि माने नेशनेल माने रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै 90 सिडिउलाव जायगा आवग्रिनो हादों बा जोङो मर्यादा मोन्दों आरो 2020नि एकर्डनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै माने जायगाखौ आवग्रिनो हादों बा जों गनायथि मोन्दों। किन्तु बेखिनियानो जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा। जों जि अधिकारखौ मोनबाय जि मोन्थायखौ मोनबाय बे मोन्थायखौ लानानै जोङो बेखौ बाहायनांगोन फोसावनांगोन आरो बयनिबो एक्सेप्टेबल मोनसे राव हिसाबै जों बेखौ गनायनानै लानांगोन। दा बेखायनो राव बिथिङाव जोंहा गोबां मावबावनांगौ दङ गोबां चेलेन्जेस दङ। बर' मिडियामनि बिथिङाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि प्रसेस आसाम सरकार बिटिआर सरकार जि ज' खालामनो माने आवगायगासिनो दङ बे बिथिङाव जोङो माने मोनसे खोथाखौ आं स्पष्ट बुंगोन आरो दाख्लैबावै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सावरायनायावबो बे खोथाखौ स्पष्ट बुंदों जे आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुनि चेयारमेनशिपआव आसाम सरकार बिटिसि सरकार आरो लोगोसेनो बर' कसारि काउन्सिल सरकार जथायै एबसु बर' थुनलाइ आफाद UBPO बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोख्रै सावरायनांगौ। सिंगोल टिचारनि जेंनाया दाबो दङ आरो गोबां स्कुलाव एनरलमेन्टआ खमायबाय जायनि थाखाय एमालगेमेसन जायनि थाखाय मार्जार खालामनो नागिरदों आरो बर' मिडियामनि स्कुला लासै बिदिनो गोमालांगासिनो दङ। दा एनरलमेन्टआ गैयाब्ला जोंनि जोनोमनि बार्थ डेटआबो जुदि खम जायोबा स्कुलाव एनरलमेन्टआबो खम जायोबा इंराजि मिडियामजों जोङो जुदि फेर फाथिनो गोनां जायोबा गुन गोनां सोलोंथाइखौ बर' मिडियामाव नांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ नांगौबा टिचार नांगोन। टिचार गैयाबा गार्जेना स्टुडेन्टखौ हरनो बायो जे क्लास जायाबा जों मानो हरनो। बे बिथिंफोरा जोंनि थाखाय जथेस्थ' चेलेन्जेस आरो चेलेन्जिं। दा बेखायनो जोङो स्पेसियेल टेट 2023आव बिटिसि सरकारखौ आसाम सरकारखौ खावलायनानै जों खुंहोदोंमोन। जथेस्थ' एपइन्टमेन्ट जाबाय आरो जाबावनो गोनां दङ। गोख्रैनो बिटिआर बिटिसि सरकारा बेखौ मावनांगौ। आसाम स्पेसियेल टेट बे बिथिङाव दिनै फोसावनायखौ होदों किन्तु जों खावलायदोंमोन जे बर' कसारि काउन्सिल एरियायाव आउटसाइड 6 सिडिउल बेयाव टिचारनि संख्या खम आरो बेयाव एपइन्टमेन्ट जानायनि उनाव आरो बेखौ गारनानै फैयो जायनि थाखाय जोङो साफिसियेन्ट टिचार मोनाखै। बेखौ लानानै जों सावरायबाय थादों। दा स्पेसियेल टेटआ जागोन। दा गोबां माखासे इसुसफोर दङ बे बिथिंखौ आं बुंबाय। थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव थुनलाइखौ जोङो मुलुगनां पर्यायनि थुनलाइ जों माबायदि सृष्टि खालामनो हायो साहित्य एकाडेमि बान्था होयो थुनलाइ आफादाबो बान्था होयो आरो जोंनि लिरनायनि जे मानदान्दा जोंनि थुनलाइगिरिफ्रा यां राइटार सिनियर राइटार भेटेरान राइटारफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामदों परिश्रम खालामदों। किन्तु जोङो आरोबाव जोङो
बेबायदि स्टेन्डार्डनि थुनलाइ सोरजिनांगोन जाय इंराजि थुनलाइ वेस्टार्न थुनलाइ बा गुबुन गुबुन थुनलाइफोरा जिखौ दिनै बुकार नभेल मोननो हादों नभेल माने लिटारेचार प्राइज मोननो हादों गुबुन गुबुन लेभेलाव जोङो गावखौनो जोङो जुदि लांनांगौब्ला दुलाराय बर' माहारिनि साननाय हनाय जोंनि माने मावनाय दांनायाबो बे लेभेलनि लासैनो जोङो लांनायनि थाखाय दिनै सम सफैबाय आरो बे मुलुगा जाबाय सृष्टिनि मुलुग आरो बे मुलुगा जाबाय गियाननि मुलुग बे मुलुगा जाबाय गावखौ डेम'क्रेटिकेलि आरो नैबे लिरनायनि गेजेरजों फोरमायनायनि मुलुग अब्लासो बर' हारिखौ बयबो मिथिगोन गोजोन्थों।